दखान एक्सप्लोर खालामखांनानै बेसेबांबा मोजां दखान खुलिबाय लेब-लेबबाबो गौरां दैसा पिकनिक जाग्रा सेराव जोंहा गौरां पार्क सेराव दाउखि पार्क सेराव बैग्रि खायलायनो रोंगोन ना रोङा खानोबा आंथ' जानो हाया गुजुनाया नोगोद गारमाल' मोनखायो नोगोद मानसि माथो वाव नाहरना गारियानो गोजा आंना गारिया धुल जाजोब्बाय ओइ आब' लफायनि गारि इन'भाया सिगांना फाइनालि गौरां पार्क बै जोंहा NLFB-नि बाथा सारमोननि केम्प जाहैबाय बेखौनो आउट खालामनो होगासिनो दं मानोथाय बुजिनानै मोनला आयु लामाया oh my god माथो पार्किं चार्ज लायो जोंहा बावबो सस्टेनेबल डेभलपमेन्ट बा साफा लाखिनो नांगौ जायो नालाय बावनो दंजोबो गासिबो सोर सोर दङ मादै बिन'मामोन लागाव नुदों नेबावला बैग्रि नुहुरनानै मानसियाथ' गोजौखा नालाय नै बैग्रिया नैबे गाय गायखौ फसनद्रा बे फाइनालि गौरां पार्क नुवाखै नेबावला मानसिखौनो बैग्रि जाग्राया खाहैगासिनो आरो जानो हाया नालाय आब्रे बा बैग्रि जाग्राया नै गाहायखाय होगासिनो खानाया बाब्रे बाब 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 गोदै नामा जानायबाय गोमोन मोननाय दङ मोननाय दङ गालिनगोन खिन्थु बुंखाबाय आं बुद्धिया मा बुद्धि खालामनो होनदों नुवाखै माखौहाय बैग्रि समावनो आरो बेना टारगेटआ ओमफ्राय आं खननांगौ ओइ नैबे सिरि गोदान नै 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 ओइ गोमोना गाव खानायखौ नङाबा जाया मोनसे स्पेसियेल ब्लग फैबावगोन बे जाहैबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड लाथाव बिथांजों जाक थाक आंहा आबौजों बिराद क्लस सोमोन्दो दं बिथांनि आबौजों थ' आबौआ ओरैनोथ' एलकहला जोंनि थाखाय गाज्रि जों आरो बेखौ हेबिटबो बानायथावा सेंग्राफोर बा इयुथ्सफोर गासिबो ना बुजिखायो दा आबौनो थाखाय आबौआथ' लोंग्रा नालाय बोराय मानसि बेसारा आथिं बायनानै दं हाला दाख्लै हाबानिया गोबावबा गोथाव जायालै आबौ थावा जालाङो होननायखाय दा लांना हैनाय दा बैखौबो ब्लगखौ नुगोन र' थांनि आबौनावहाय गौरां दैसानि भिउ बियो रायजोफोर बैग्रिया मोनहोलां जोबहोलां जाबाय थासिगोनबाव दायो दै जोंनानो बैग्रि सिखावा डेन्जारखा सिरिगोना सिरियाखै गावसो मिथिगौ समाव गोलैबायदों काचा काचे ऊपर दे আছে তো नै जेखौबो आंसो लाना होबावनांगौ ओइलाय बैयावहाय बैयाव दङ गाहायावनो लाबसेला अबे ओइ बे गोथां गोथांसो दहायथ' नै बिदि थांबाय देखायग्रोनोसै आं काहानिया दा जोबनायावसो जाहैसिगोन मा जादों थ' गारि स्टार्ट होबाय आं काहानिया ओरैबायदि जाबाय माने एसेयाव होनबाव बैग्रि दहाय लायबाय ओमफ्राय सासेया ओरैबायदि जाबाय ओजोंबो साखिखादों मा जाखो दहाय आरो बायदिसिना जाबावबाय ओंखाम मोनसे गेव इमारजेन्सि थांथारनांगौ आं थांला होनबायमोन गाबोनफोर थांसै होनबायमोन सासे आब' ओमफ्रायहाय गुमै बिथांमोना फै जाबाय ओमफ्रायहाय सासेना देहायानो जाला लुज मसन ना मा होनो जोंथ' डिसेन्ट्रि होनबासो डाइरेक्ट बुजियो दा थांनो हालानो बियो नों थांदो गाज्रि मोनगोन जाबाय आंहाबो हारसिंखाय अकार्ड मोनदों हारसिं थांनानै डिसेन्ट्रि गालांबाय आं ओंखायनो माने आंबो थांलामोन बे आब'आ बुंहरबाय गासिबो रेडि बानायजोब्बाय फैगोन साननानै बेदर सेदर होननानै आं गाबोन थांसै नामा आब' होनना फन हरफिनखाबायमोन ओमफ्राय रेडि बानायजोब्बायनो माथो खालामबावनो नुजानानै फैनोसै आं हारसिंबाबो दसे साननानै ओंखारबाय आरो दायो बेबायदि गथ'नाया मा जाबावगोन थाब थांनानै फैनोसै आं लुज मसन सासे मालाबा
देहा मोजांबा लाना थांसै आं बेखौ बिदि सानबाय इन्टारेस्टिंआलाय इन्टारेस्टिं सिंगल लाइफमोन दायो सानैजों सासे जाबाय माथो खालामबावनो संसार जानायाव आगान होबाय गोबाङा गोबां बुंग्रा थायोब्लाबो सानैजों थार गोसोजों गोरोबलायनानै जुदि बुजिलायनानै आन्डारस्टेन्डिंआव थानानै थाबायलांनो हायोबाथ' बहुत इजि बायदिखौ नुहुरगासिनो दङ आंनि नुनायाव दहायबो गेसआ ओरैबायदि जाबाय आं दहायनि भिडिअ'बो होदोंमोन बै मोनसे चेनेलाव गेसआनो जोबाखै आं सानबाय गेस जोब्बाय गोदान लायबाय आं टेंकि साला बायब्रबलायनानै इमारजेन्सि उनाव नायबा गेसनि बै सकाटआव माबा हाबनानै दं थाबथेनानै ओंखायनो बार गवाखैमोन ओमफ्राय गेसआ थिखांनायबाय आंना गेसआ दंखायो बेसेबांबा बुरजा बेनो सलिफिनबाय आरो गोदानाबो गोदान एक्सट्रा जाबाय बे सङा बिराद फेभरेट जाबाय आंनि बे सङा राजा एक्चुअली आं थांलामोन प्रिथियान थिनहरथाबबाय थाबाय गाज्रि मोनगोन थांदो होननानै हारसिं ओंखारबोबाय आं ओमफ्राय मानसिखौ गोबां मोनोलै संसाराव गोसो थोनाय मोजां मोननायाथ' थांगोन फैगोन बिदिबो गोबां मोनो टेम्परारि नाथाय दा लासै लासै बुजिलांगासिनो दङ थार मानसि जायजों नोंनि गोसोआ मिलायो जाय नोंखौ गोबां अनो आरो नोंबो जायखौ अननायनि बदलै अननाय होफिननो हायो आन्डारस्टेन्डिं गासैयावबो बुजिलायनाय बिदि मानसि मोनलायोब्ला निस्सय लाइफ इज बिउटिफुल संसार जानायावबो बेनो मेन इसोरनि आशीर्बाद थादेरोब्ला जिखि धोरोमानो जाया भगवान होननाय बुस्थुखौ फोथायोब्ला इसोरखौ लाइफआ रियेलि बिउटिफुल सोर मा होनो सोर मा थायो बुंग्रायाथ' बहुद थागोन नाथाय गाव थिग थायोब्ला गासिबो थिग बै बुंग्राफ्राबो उनाव नोंनि मोजांखौ नुनानै सोलोंगोन बावगोन होननानै आं सानो आरो बेबायदि थांगासिनो आं बै आब' गुमैनाव माने बै गुमैना सारना सुटि गैया ओंखायनो फैथारदो जाहरबायमोन नालाय ओंखायनो प्रिथियाबो थांदो गाज्रि मोनगोन आंखौ नांबाय थालायला थांदो जाबाय फैबाय आं अब्लाबो नङाबाथ' आं फैलासोमोन सासेयाथ' सफैयासै फाइनालि आं सफैमारबाय आरो आब'नाव गुमैबो दङ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आपडेट लाबोगोन आं र'